बयखौबो बड'लेण्ड इनफो चेनेलाव बरायबाय। मोनथिनो गोनां खौरां लानानै दिनै नोंथांमोननि सेराव बड'लेण्ड इनफोआ खौरांखौ फोसावनो आखायाव लादों। आं दैथुन ब्रह्मआ। दानिया भिडिअखौ नायलांदो। खुन्दुङा मानो लानानै थांनानै गामसाबो जाया, दख'नाबो जाया, फास्राबो जाया, बोरमा खानायाव बायहैदोंनो। कम्बलाबो मारवारि माहाजोननि गुदामाव जाबसोनाय। गोजां बोथोराव राननांगौ, गोलोम बोथोराव रानलायलाङो। 150-200नि कम्बल खबरदार जोमनांगौबा हांगोमोर जाजोबगोन। नङा, हा कयस' थाखानिथ' कम्बल बिलाय। दाना मुस्रि जोंना फैलायासो बिराद मोजां मोनो दाख्लै। बोराय बुरै उन्दुबा बुरैनिथिं बोलांबा बोरायनिथिं ब्ला जायो। बोरायनिथिं बोलांबा बुरैनिथिं ब्ला जायो मुस्रिया। बे जाबाय नांगोल राननाय मुस्रि। दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, आइजो नोंथांमोन, मुस्रिनि राजनितिका जोब्बाय, कम्बलनि राजनितिका जोब्बाय, खुन्दुंनि राजनितिका जोब्बाय, साथानि राजनितिका जोब्बाय। आइजोफ्रा जौगानांगौ, सेंग्रा सिख्लाफोर गोरों गोरोंफ्रा साख्रि मोननांगौ, बिटिआरआ जौगानांगौ। इउपिपिएलनि सरकारसो जानांसिगौ। रायजो राजा नोंथांमोन, सोलायनाय लाबोनांसिगौ। ना गोरोन्थि जाबाय? ना गोरोन्थि जाबाय? बेखायनो दिनै बुजिनायनि सम जाबाय। जोंहा सोलायनांसिगौ। गोबां बुंला, दा बयबो बुजिबायबा। खिन्थु खबरदार, दिनैथ' बे देउलगुरि फोथाराव मिटिंआ जागारबाय। एबसुनि सोरबा स्पिकार साइज गैया, बुद्दांदां माबा लेक्सार होलांदोंलै बिरादनो। दा मोनायाव जुदि फैनानै बुंफैनांगौबा नांगोलनिफ्राय, ओइ फाग्ला दहाय इउपिपिनि मिथिङाव मानो थांनाय? नै आं आधा बथल लाबोदों, दाउ मासे एवदो होख्लायनोसै। नांगोलाव खोनाव खिन्थु फरा आरो गाबोननिफ्राय इउपिपिनि मिथिङाव थांनो मोनला। दा बिखाया जि सोलायबा, सोलायगारबा। मानोना दिनै इउपिपिनि आर'नाइ गाननानै गाबोन बायदियाव बिपिएफनि बिहु फालि गानग्राबो दंलाय रायजोना मानसिफ्रा। गैयानो दा, बेबायदिबो दंलाय। दा बाजेनाव थांगोन खिन्थु सोरनावबा, बाजै माथो नों दहाय इउपिपिनि मिथिङाव थांदों नालाय, मानो थांनाय? गाबोननिफ्राय दा थांसै, नै 500 लाखि ब्लाउस बायनानै ला होनलाङोबा मा जागोन दाना? ब्लाउस बायनो होबाबो, आधा बथल लाबोबाबो, दाउ मासे लाबोबाबो जोंनि बिखाया सोलायला, टेक्टारनो भट होगोन। नङा होमबा? नङा नङा? दा नंगौबा जेरावखि थाया खना खनला जोंनि गोसोआ सोलायला। जों माने इउपिपिनो जों टेक्टारावनो भट होसिगोन, मावथि ब्रह्म हाजोनो भट होसिगोन। बेबायदि गोसोखौ गोरा खालामबायब्ला आखाइखौ। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव, जाहाथे आं बेबायदि भिडिअ टाइपनि आगारोब्ला नोंथांमोना थाबैनो मोनफिनो।